दै सानबावदोंमोन आं दै साननानै गथारजोबो जेम मोनबासो जाया नुबाय आं मा सफैयो बिथाङा मुला सफैबाय ने ब्र' सफैबाय ब्र' दे मोजां मोजां दा औ दे औ बिथांमोना दसे रेस्ट लानानै ओंखाम जाखांनायनि उनावहाय बल फिल्डआव आवगायलांसिगोन बेनिखायनो दानिफ्राय जोबजासिम नायलांनो हागोन नायलांगोन दै सानबावदोंमोन आं दै साननानै गथारजोबो जेम मोनबासो जाया नुबाय आं थांबाय ओमफ्राय आं नै जोंनि बेंग्लायबो दंफैयो लैथो माबालाय बसुमतारी मोसाहारिसो जासिगोन जायो नांगौ एसे एसेल' जादो बे गार्डेनजोंल' लाजिनाङा दे जा सार माबायदि ओंखामा गोथावखौ होनदोंना गोथाव दा ना गोथाव नङा जोंनालाय लकेलालाय गोथाव जाखायोना दे जा लाजिनाङा दे मोजाङै जाजोबदो दे जागोन नै बिथांमोना फैगासिनो हाबबाय नै बिथांमोना स्टेजआव गाखोसिगोन मोनसे गुरै खावलायनाय जाय बिथांमोना दिनैनि फाइनाल खेलाखौ नायनो फैदों बिथांमोना जोंनि समा नेबाय थाया बिराद मानसि समा बारलांगासिनो दङ बेनिखायनो जोङो प्रग्रामखौ आवगायलांनो सानबाय जौसाङाव जिरायनाय मानिजाथाव आलासि नोंथांमोन आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय सफैनो हानाय आलासि महरै लिंहरजानाय बिनानाव बर'नि मुंदांखा एक्ट्रेस लाइसुमै ब्रह्म बिनानावखौबो गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गंग्लायै खावलायनाय थाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनाय थाबाय जानानै गंग्लायै खावलायनाय जाबाय मोजां दंना बयबो जायखिजाया दिनैनि बे जोबथा जोंनि बे फाइनाल प्रग्रामाव नोंथांमोन बयखौबो बेबायदि गाजा गोमजायै रंजानायखौ नुनानै आंनि गोसो गोरबोआव रंजानाय बेरखांदों बेनि गेजेरजोंनो
दिनैनि बे फाइनाल मेचआव नुजाफैनो हानाय जोंनि मानगोनां जोंनि बे मालिबिटा ओनसोलनिनो दैदेनगिरि नोंथांमोन बेजों लोगोसे जोंनि मालिबिटा ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय जासिहरबाय। गोजोननाय बावोदि दिनैनि बे फाइनाल प्रग्रामाव जोंनि गोरखा ब्रादार्स ग्रीन भार्सेस ग्लबेल एफसी गसाइगाव बे मोननै टीमा हाजासे मानि नोंथांमोननि गेजेराव जि जोलुर गेलेनाय बेखौ बे बादायलायनायावहाय हाजासे मानि पारफरमेन्सखौ होगोन। I'd like to congratulate all the team যিসকল টিমে এই আমাৰ মালিবিটাৰ এই প্ৰতিযোগিতাত আগভাগ লৈছিলে সকলো টিমকে মই মোৰ মনৰ পৰা আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে এইটোকে ক'বলৈ বিচাৰিছোঁ যে আমাৰ মাজত গোৰ্খা ব্ৰাদাৰ্ছ গ্ৰীণ আৰু গ্ল'বেল এফচি গোসাইগাঁও এই দুটা টিমেই ক'ব গ'লে আমাৰ মাজত আছে হিচাপে তেখেত দুটা টিমে উইনাৰ হয় চাগে। কোনোবা এটা টিম আজি জিকিব পাৰে, কোনোবা এটা টিম হয়তো হাৰিব। তো খেলাত হাৰা জিকা হয়, তথাপিও ইয়াৰ মাজতে আমাৰ এটা সুন্দৰ এটা খেল পৰিৱেশ কৰিব বুলি আমাৰ মালিবিটা অঞ্চলৰ আমাৰ জনসাধাৰণলৈ মোৰ মনৰ পৰা আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰি লগত আমাৰ এই অনুষ্ঠানত উপস্থিত আমাৰ কালচাৰেল কিছুমান পাৰ্টিচিপেণ্টসকলক মই মোৰ মনৰ পৰা আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰি মোৰ কথাখিনি ইয়াতে সমাপ্ত কৰিছোঁ। आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों, थेंक इउ। बेखिनिखौ आङो खावलायनाय थाबाय आरो मानगोनां आलासिखौ गाहायाव फैनानै दिनैनि जानो गोनां फुटबल मेचखौ बेखेवना होनो थाखायबो आङो गंग्लायै खावलायनाय थाबाय। हेलो, जोंनि जानो गोनां फाइनाल मेचआ बे समाव जासिगोन, बेनिखायनो खावलायबाय जाय अडियन्स नोंथांमोना समानै नुनो हायो। मावबा बरिया फैना होबायमोनलै दाख्लैनि हनै मैथो दिनै होसोनो हायाखिसै दा
थांसिगोन नै बिथांमोना बिथांमोना बयनिख्रुइबो साबसिन जोंनि नकआउट फुटबल टुर्नामेन्टनि गेलेगिरि थेंक इउ ओरै लामा एसे हरदो लामा हरदो लालाय लामा हरदो लालाय थेंक इउ एन्ड कंग्रेचुलेसन ओइ भाइ ठिकै छ दामी थेंक इउ जों दानिया লগতে কেপ্টেন আহি পেলাই অনার সাহেব কাইন্ডলি আপোনাৰ যে প্ৰাইজ এইটো ল'বলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ থ্যাংক ইউ সো মাচ এন্ড কংগ্ৰেচুলেশ্যন बिथांमोननि बान्थाया 60,000 लोगोसे मोनसे बेसेन गोसा ट्रफी आं बिथांमोननि मेनेजार आरो केप्टेनखौ फैनो खावलायबाय आरो बे बान्थाखौ हरनो जोंनि मानगोनां गाहाय आलासि बिथां आदाखौ आरो बेखौ मदद होनो थाखाय जोंनि साब कमिटिनि सेक्रेटारि गुमै बिथांखौबो खावलायफाबाय Thank you.